नानै होबाय नामा? होआखै दासिमबो जोङो हायाखौथ' बियो बुंदों माने सिगांनिफ्राय बुंखादों नोंसिनो जों सिरायनि थाखाय जों हा होगोन 13 गहरनि थाखाय खिन्थु फरेस्टआव होआ जों नोंसिनो थाखाय रेभिनिउ हा नागिरगासिनो दङ बेबादि बुंदों ओमफ्राय उनावहाय जों खनसे थांबावबाय फेरेंगा सारनाव थांनायनि उनाव बे बाथ्राखौ बुंबावबाय बियो नोंसोर ज' मोननाय नङा आलदा आलदाबाबो जों नोंसोरखौ सोसनना होगोन नैबे बाथ्राखौ बुंबावदों आरो ओमफ्राय दाख्लि लास्ट थांबावबाय जों मथामति 6 7 थांबाय होनदां जों आलदा जों 13 जना थांनानै ओमफ्राय दाखालि लास्टआवहाय बियो दासिमबो जायाखै बे हाया दाखुरि जाया बुंबावबाय आरो मथामति गोलाव सम बे बाथ्रा बुङो ओरैनो लोगो हमनाया खुनबेसेसो लोगो लायो नोंसोर? 6 बार 7 बारसो जाबाय जों न'आव थांनाया डाइरेक्ट औ डाइरेक्ट जों गेटथि जों थाखा गारनानै लोगो मोनजोबदों बावहाय मा होनहरो ओरैनो दे नोंसोर दाख्लि लास्टआवहाय बुंदोंमोन सप्तासेल' डेट होदोंमोन बियो जोङो सप्तासेयावनो जों नोंसिनि थाखाय जायगाखौ दिन्थिना होगोन ओमफ्राय दासिमबो गैया बिनि उनाव नोंसोर बावहाय थाबाय थानाया खय बोसोर जाखो? बोसोरसे फुरा जाबाय बोसोरसे बोसोरसे आगष्ट' बोसोरसेयानो होनदों आगष्ट' मास मोनसेल'सो खम बेसे औ जिबायदि बावहाय हा होनायनि खोथा सोरबा दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन नामा? बेयो दस्राथ' बुङाखै बे फेरेंगा सारल' बुंदों आरो ओमफ्राय डिसिनावबो थांखाबाय जों डिसियाबो बुंखादों नोंसिनि थाखाय जों हा होगोन रौमारियाव होनलांदोंमोन डिसिया रौमारियावबो देखायनो हायाखै बिदि आरो मथामति दाबथाम दाब्रै जागासिनो जायगाया दासिमबो जोङो देखायना होनो हायाखै आरो ओमफ्राय दाख्लै लास्ट थांबावबाय जों फाथालमारियाव दङ नोंसिनि हाया होनबाय बेयावबो जोङो देखायना होनो हाया दासिमबो बेबायदि आरो ओमफ्राय जों बेसे जों लिरबाव थानो बेबायदिथ' लिरबाव जोंथ' सब समाय थानो हायाना सुरज सुथायनि थाखायथ' जोङो नांगौ जिरायनायनि थाखाय जिरायनायजोंसो जोङो न'खरफोरखौ जों डेभेलप एसेब्लाबो जों खालामलांनो हागोन जुदि देग्लाय न' लुबाय जों आरो खालमासिनो जों सिफायफिननांगौब्ला जोङो जोंनि थाखाय बेसेबां खहा बेबायदि आरो दाथ' आंनाथ' नै आरो न'आनो दिखुबावबाय आं देग्लायबो होनबाबो दासिमबो जोङो लिरबां लिस्टआनो गैया होनब्ला सानना नायदो खनसेखौथ' जोंनि लिस्टआबो हाबखानांगौ हिसाब मथे नैबे बाथ्रा बेबो हाबाखै आरो जोंनिया होनब्ला दाख्लै 100 थाखा लालायदो आंनिफ्राय जन माबा लिस्टआव सोफागोन होननानै ओमफ्राय दासिमबो आंनि नामखौ लिस्टआव सोबावाखै बिसोरो अब्ला सानना नायदो बेसेबां माबा जागासिनो दं गामिजों गामिनो खिन्थु हेंथाया आरो बेबायदिसो होमबाबो बेबायदि माबानो जोंखौ बिदि माबानो नाङा आरो गामियाव जों एसेब्लाबो माबा जागासिनो दं आरो नोंसोरो औ मथामति फुरा गोदोना ओंखाया गासिबो एखेखा सिमोनथ' जों जयैनो थाखादों जयैनो मोजाङैनो थाखादोंमोन खिन्थु माने देग्लायसो नै बेबायदि जादों आरो बेबायदि नङा जों बे गासैखौबो जों लुबैया खिन्थु बेसेबां खुखादों जों बेखिनिखौ जों लिस्टआव लाफाजानो लुबैयो आरो गावसोरजों ओमफ्राय जोंखौथ' नै सोदेराबो नै बेनि थाखायसो जों एसेब्लाबो दुखु मोननानै दङ जेन'बा नोंसोरो बिनिफ्राय नोंसोरो जेनेबा फेरेंगा बिथाङा जेरावखि हायाखौ देखायनानै होया नोंसोरो बेयावहाय थाहैगोन ने? औ जोंथ' थागोन होननानैथ' जों नेगासिनो दं जों बोसोरसे फुरा जों नेबाय जों हायाखौ जों होगोन होननानै माने बिथांमोना जेरावखिया दिन्थिहैया बेयावनो नोंसोरहा थाहैनो राजि? जोंथ' नायनांगोन जों बबेबादि जायगायाव जुदि थाजायोब्ला थागोन थाजाथारि जायगायावबाथ' जोंथ' थानो हायाना बेनि गेजेराव जों बासिनांगोन जायगाखौ बेबायदि आरो नङाबाथ' बबेबा बांगालफोरनि गेजेराव दोनैबाथ' जोंथ' बाव थानो हायाना नै बेखौ जों एसेब्लाबो बासिनांगोन जों थानायनि माबाखौ लानांगोन आरो गोजोननाय थाबाय फंबायनिसिम मिथिहोनायनि थाखाय जाबाय दा नोंहा आं फट' लानो फट' ज' खनसे लानोसै दे जों थाथ'लाय बिखुआसो ग्रोम थाबावबाय र'रा आं ओंखारना होगोन ना खाथिनिफ्राय सोंदों जाथ'बाय दे दाख्लै सानै दै नायनो फैनायाव बिराद दुखुजों आं दुखु मोननायजों गाबदों न'बो लांबाय आरो हनै हायाबो बायनाया 11 बिगा 5 काठा 5 लिसा बेबो गैला गासिबो खालामजोब्बाय ने? बिराद दुखु जाबाय आंनि बिखाया 11 बिगामोन हाया ने? थांनाय बोसोराव खुरखादोंना देग्लाय? देग्लायल' नङा थांनाय बोसोरावबो आवगायनिफ्रायबो बै माख्राव गोलैदोंना बाबुफोर जोंबो ओरैनोखा बेबो बिनोखा रानोबो खुगासिनो दङ दाबो खुगासिनो ओरैबो खुरनाय मादैना खय बिगा थांखो? आंना 11 बिगा 5 काठा 5 लिसा
ओमफ्राय एसेबो गैखाला गैला नाय सारमोनलाय गैया फिसाफोरलाय बै दंफांजों खुरनायानो जोंनिजोंनो थब्लं थांग्रोखादों माने एसेबो गैखालायनाय आबै गैला गैयाल' होनखागोन गैखाला नोंसिनाबो गैला जोंबो गैला खुखानो दङ एखे गैया थारुन गायदों मा गायदों फाथो फोबाय फाथोबो दानो मोनाखै गासिबो दङ माथो लुबैयो दा फैसा लुबैयो ना हाखौ लुबैयो नोंसोरो गासैबो दा औ आं हाखौ लुबैयो जोंनो हा मोनाबा दा फेरेंगाया जोंनो जेखिया जाया 5 लाख खरि जोंनोल' सोनानै हरदो जों जावखिया लाख बायनानै थानो थाखाय आरो जों दा बिसि थाबाय थानो बिदि हा गैयाखौ गैया मालाय जों मालाय आरो बार बोथोरावथ' बेसेबां गुलाबनाय मालाय बेसे खस्थ' जादों जोङो दिनै होनो गाबोन होनो ओमफ्राय गैया थाङो जोङो न' मोनथारनोसै होनना बुङो ओमफ्राय थाङो गैया जाया जों मालाय बेसेबां थाबाय थाबावनो सार होनना बुंबाबो र' जाथारबायल' होनना बुङो दासिमहालागैसिमबो गैया आरो दाखालि जे रनजित बसुमतारिया जे फैदोंमोन बावहाय बैयाव खामानि मोनसे मावफैदोंमोन बा बैयाव मोनसे प्रटेक्सन होदों बे मोजांनि बाथ्रा बेखिनि प्रटेक्सन बा माबा मोनसे खालामदों बावहाय फैनायाव नोंसोरजों रायलायलांदोंना रायलायलाङाखै जेबो रायलायाखै जेबो खोथा होनाखै ओमफ्राय बावहाय दे जयन्त एमएलए समस्तिनि एमएलए फैफादोंमोन नोंसोरजों रायलायदोंना रायलायलाङाखै आচ্ছা माबादों एंखावरि खालायफैनायाव কি ক'বলৈ বিচাৰে আপুনি আমি খবর বিচারাই আসুন আমি আমার পাটা মাটিটো সব লইয়া আছে এখন পর্যন্ত খুন্দিয়া আছে যোৱা বছর খুন্দিয়া আছে কে এখন ওচৰত আছে নদী ওচৰতে আসুন আজি উঠাম কালি উঠাম আজি উঠাম কালি উঠাম দিয়া উঠাৱা নাই আজ ৰাতি ঘুমাবাৰ সহ্য আৰু মণ্ডল সৰগলা আৰু ডাঙৰ ডাঙৰ সৰগলা আহিয়া কোনে কৈছে কাৰবা লো মাটি আছে যদি নদী কিনাৰত ওতে যাবি মুই কেমত ভাঙায়া ওতে নদী কিনাৰতে আসুন এখন পর্যন্ত নদী কিনারতে আসুন রাতি ঘুমাবার শান্তি পায়া আসুন একদম ড্রাম ড্রুম ভাঙিয়া থাকে হয় আমার 10 বিঘা মাটি এমনি পানিত জয়া আছে জয়া আছে এখন কুসু গাড়ি সং বিচারা টাকা ঋণ করিয়া এটাও জয়া আছে আর আজি যদি এইখানে করা ঘর উঠাই আলম এইফালে বানাম আর আহা বছর এইফালে ভাঙাম এইফালে লয়া যাম আমার গরিব মানুষ পয়সা কত পাবো এনেকা উঠিয়া থাকিলে আর এই বছর এখানে বহিব এই বছর এইফালে যাব এই বছর বহিব এইফালে যাব এনেকা দিয়া কিমান টানা বেনা কৰিম আৰু কিমান টানা বেনা কৰিয়া খায়া দেম সৰু ল'ৰা ছোৱালী আছে পঢ়িবার কাৰণে টান ছাৱাগিলা স্কুলত যাবার নাপায় এইফালে বানপানী হৈ থাকে কোনবা সময় এখন 6 মাহিলী পৰীক্ষা যায় আছে কোনবা আমাৰ স্কুলত যাবার নাই কোনবা সময় ল'ৰা ছোৱালী গিলা এনেকা ধৰণত হৈ আছে আমাৰ গিলা 2-3 স্কুলত পঢ়িবার আমাৰ বেটিটা 9ত 7ত 6ত পঢ়ি আছে ছাৱাগিলা কিবা পৰীক্ষা দিবার পাৰা নাই এনেকা ধৰণত হৈ আছে এনেকা সুযোগ জাগাত আছো আপোনাৰ ৰিলিভৰ এই বছৰ থাকিছে না যোৱা বছৰতো এনেকা হৈছে এই বছৰতো এনেকা হৈ আছে এনেকা হলে ল'ৰা ছোৱালীগা কেনেকা পঢ়িবার দিম ইমান কষ্টৰ জাগাত আছো না সরকার গিলা মই খুঁজিয়া আছো অলপ জায়গা ভাল জায়গা দিলে ভাল হ'ব না হলে অলপ কিবা একটা ব্যৱস্থা করিয়া দিলে আমার অলপ ভাল হয় খুঁজিয়া আছো থ্যাংক ইউ